खौरां मेलनि गेजेरजों आङो गोदान इंलिश मायथाइ 2024 आरो आथिखालाव सोलिफुबाय थानाय दमासि फेस्टिभेलनि थाखायबो दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरनो आंनि गोसो गोरबोनि अननाय खुलुमनाय गाहाम हामलायनायखौ आं सिगां जासिगोन। दिनै जोंनि प्रेस मिट खालामनायनि गाहायसिन जाहोनानो जाबाय 2014 मायथाइयाव नबकुमार सरनिया होननाय सासे बर' बा ट्राइबेल नङै मानसिया ट्राइबेलनि सार्टिफिकेटखौ गाज्रि खायदाजों आदाय खालामनानै 5 नं क'क्राझार पार्लियामेन्टारि कन्स्टिटुवेन्सिनिफ्राय बे MP जानानै थांदों। बिनि उनाव 2019 आवबो नैथि खेबनि थाखाय बे एखे जाल सार्टिफिकेटखौ बाहायबावनानै नैथि खेबनि थाखाय बे आरो MP जानानै थांबावबाय। बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च आफादनिफ्राय 2014-2019 खेबनै गोजो गुवाहाटी हाइकर्ट आरो सुप्रिम कर्टसिम केस सालायनाय जाबाय। नाथाय दुखुनांथाव रोखोमै कर्टनिफ्राय जिबायदि जास्टिस मोननांगौ मोननो हानाय जायाखै। थाङै थाङै लेटेस्ट 2019 नि 11 जुन अक्ट'खालि बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि आफादगिरि मानब गेदेर जनरलाल बसुमतारी बिथाङा आसाम स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटियाव मोनसे रिप्रेजेन्टेसन एबा आरज गाबनानै नबकुमार सरनियानि कास्ट सार्टिफिकेटखौ केन्सेल खालामनांगौ होननानै बिथाङा आरज गाबहैदों। दा फुराफुरि बोसोरब्रै 7 मास सानसे बारलांनायनि उनावसो आसाम गभर्नमेन्टनि स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया गोबां प्रसेसनि गेजेरजों थाङै थाङै इंकुरि खालामै खालामै मोनसे गरन्थआव फैबाय जे नबकुमार सरनिया खुनु पयते बर' कसारि जातिनि मानसियानो नङा। दा बर' जातिनि खुनु दालाय दासायाव बे गोग्लैयाब्ला बियो खुनु पयते शेड्युल ट्राइब प्लेन्स केटागरिनि मानसि नङा होननानै स्क्रुटिनि कमिटिया रिपर्ट अलरेडि प्रिपेयार खालामदों। दा अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआ स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिखौ मोनसे बिथोन हरदोंमोन जे नबकुमार सरनियानि सार्टिफिकेटआ गमामायैनो बे बर' कसारि जातिनि मानसि नंगौना नङा। दा गुवाहाटी हाइकर्टआ बेबायदि मोनसे बिथोन होनायखाय आरो बे बिथोननि मोनसे फिथाइ महरै नै आथिखालनि जानुवारि दाननि थांनाय 12 अक्ट'खालि आसाम स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटिया नबकुमार सरनिया जे बर' कसारिनि मानसि नङा प्रिपेयार खालामदों। दा रिपर्टआ डेफिनेटलि गुवाहाटी हाइकर्टआव हरजागोन आरो गुवाहाटी हाइकर्टआ बे रिपर्टखौ मोनोबानो आल्टिमेटलि बे जे ट्राइबेल नङा बेनि सायाव निश्चय मोनसे भारदि होगोन। बेनि कास्ट सार्टिफिकेट केन्सेल जागोन। लोगो लोगोनो इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया बेनि इलेक्शन रिजाल्टखौ केन्सेल नालिफाइ खालामनो मावनो आरो जै इलेक्शन कमिशन अफ इन्डिया बेनि रिजाल्टखौ नालिफाइ खालामबाय अब्ला स्पिकारा अट'मेटिकेलि बेखौ डिसचार्ज खालामगोन। बे लकसभानि मेम्बारा नंला होनगोन। दा बेनि थाखाय स्टेट लेभेल स्क्रुटिनि कमिटि अनारेबल गुवाहाटी हाइकर्ट जनरल बिथांमोननो आङो जोंनि अल इन्डिया बड' पिपल्स नेशनेल लीग फर बड'लेण्ड स्टेट आरो वर्ल्ड बड' नेशनेल कनफेडारेशननिफ्राय कनफारेन्सनिफ्राय आं साबायखर बावबाय आरो। दा जोंनि बर' जातिनि थाखाय ट्राइबेलनि थाखाय बे मोनसे गोदान बोसोराव गाहाम मोनसे देरहानायनि मोनसे फिथाइ रिजाल्ट आरोखि। बिनि थाखाय आं दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरनो आंनि अननाय खुलुमनाय साबायखरखौ आं बावबाय। लोगोसे आरो जोङो मोननै PLखौ गुवाहाटी हाइकर्टआव जों दा होनानै दं। फार्स्ट केसआ जाबाय जे 2020 नि 27 जानुवारि गोदान जे थामथि BTR मुंनि मिस नम्बरजों एकर्ड खालामनानै लाबोनानै BEC नि आमलाव आरो BTC नि आमलाव
बर'फोरनि कनस्टिटिउसननि 6 डिल प्रभिजननि मथे मेक्सिमाम अट'नमि जे होदोंमोन 3079 गामि जे होदोंमोन बे गामिखौ दाननो नागिरनाय पावार एन्ड फांसनखौ दाननो नागिरनाय 16टा डिपार्टमेन्टनि मालिकखौ डिसिपिखौ बानायनाय बिटिसिनि स्टेटास खौ मेनटेन खालामनांगौ होननानै जों 2022 आव फार्स्टआव सुप्रिम कर्टआव केस हैदोंमोन अनारेबल सुप्रिम कर्टनि सासे जाजआ जोंनि सिनियर काउन्सिल एडभोकेटखौ एडभाइस होदों जे बे केसखौ नोंथांमोननि गुवाहाटी हाइकर्टआबो बिजिरनानै होनो हायो गुवाहाटी हाइकर्टआव थांग्रो जुदि गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय नोंथांमोना जास्टिस मोनाब्ला सुप्रिम कर्टआव फैफिननो हागोन होननानै जोंनो मोनसे अर्डार होदों बे मथे 2022 आव गुवाहाटी हाइकर्टआव जों मोनसे पिएल केस होदों बे पिएल केसनि हियरिंआ जायै नै दानि सोलिफुनाय जानुवारि दाननि थांनाय 9 आरो 10 तारिखआव साननै आर्गुमेन्ट जोंनि एडभकेटआ होबाय ओरैबायदि माने आर्गुमेन्ट होदों जोंनि उकिला ब्रिलियान्ट आरोखि आरो जों बाव देरहानाय जोंहा जथेस्थ चान्स दं बे माबाखालि हियरिं खालि आंबो दंमोन सिनियर मोस्ट काउन्सिल बुंदों जे बिहाइन्ड मी वन जेन्टलमेन सिटिं अभार हियर होनदों आंखौनो होननो नागिरदों आरोखि नामखौ बुङाखै बियो खेबब्रै गाहाम एमपि जाखांनाय मानसि दे फट लाइक एनिथिं मोननै एकर्ड साइन जाखांबाय बर'फोरजों 93 आव बिएसि एकर्ड 2003 आव बिटिसि एकर्ड मेक्सिमाम अट'नमि पावार बिथांमोननो होदोंमोन हले बिथांमोना सेपारेटिस्टसो बिदोंमोन थेवब्लाबो बिथांमोना गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जे कमिटमेन्ट बेखौ फोथायनानै बिथांमोना अट'नमिखौ लानानै आरामसे बिटिसिखौ सतर्कसो सालाय दिनै गोदान एकर्डजों गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामा होखानाय पावार एन्ड फांसन एरियाखौ दाननो नागिरदों मा जाखो बेलाय होनदों दे विल गो बेबायदि बर'फ्रा बहा थांगोन सिरियास आर्गुमेन्ट होदों दा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय जिबायदि काउन्टार होनांगौमोन दाख्लै होनो हायाखै दा बिनि थाखायनो फैगौ 26 जानुवारि खालि आरो मोनसे हियरिं जाबावगोन बेयाव सम्भव आसाम गभर्नमेन्टनिफ्राय एडभकेट जेनेरेलआ आर्गुमेन्ट होगोन आरोखि बिसोर जेसेबांखि काउन्टार आर्गुमेन्ट होआ माने जोंनि उकिला बेखौ काउन्टार होफिननो प्रिपेयार्ड आरोखि दा बिनि थाखाय रांखावरि जोबोद गोनां जाना फैदों बेखायनो सिबिनांथाव जोंनि साननो हानो गोरों बर' जातिखौ अनग्रा बड'लेण्डनि अनफावरि जोंनि मेलेमजिबि बिथांमोन आइ आफा रायजोफोरनि खाथियाव जोंनि गुरै खावलायनाय जाय जेरै हागौ जेसेबां हागौ जोंनि एटलिस्ट रांखावरि मदद हरनानै जोंखौ मदद होयो बेखौनो आं खावलायबाय दा जोंनि सासे मावथि लोगो दङ बिथांनि एकाउन्टआवनो जुदि जाय जायफ्रा हरनो हायोब्ला हरथों होननानै जों खावलायनो नागिरदों एकाउन्ट हल्डारनि नामा जाबाय अमर सिंह ब्रह्म एकाउन्टनि नाम्बारा जाहैबाय 1102974248 आइएफएससि क'डआ जाबाय SBI 00001119 बे एकाउन्टआव सोनानै हरोब्ला जोंहा जथेस्थ हेल्प जागोन बेनि अनगायैबो जों आरो गुवाहाटी हाइकर्टआव मोनसे केस हरदों बे केसआ जाबाय बड'लेण्ड एरियानि एसेम्बलि कनस्टिटिउन्सि आरो पार्लियामेन्टारि कनस्टिटिउन्सिखौ इलेक्शन कमिसन अफ इन्डियाया सोरनिबा पलिटिकेल डिक्टेसनाव जेरैबायदि खालामनानै होबाय जाय डेलिमिटेसननि रिपर्टखौ जोङो खुनु पयन्टै जों आजावनो हायाखै एक्सेप्ट खालामनो हायाखै मा रोखोम खालामदों बिराद दुखुनांथाव जे क'क्राझार पार्लियामेन्टारि कनस्टिटिउन्सिखौ सिगांनि बायदियै आर्टिकेल 330 साबग्रुप बि दैट मिन्स बे नन 6 डिल एरियानि प्रभिजनखौ एप्लाइ खालामबाय अथच आर्टिकेल 330 साबग्रुप सियासो एप्लाइ जानांगौमोन बिटिडि ओनसोलनि थाखाय गासै 15टा एसेम्बलि सेगमेन्ट दाना होबाय बिनि गेजेराव जोंहा 15टाखौ लानानै 7.5 रानलायलायोमोनब्ला मोननै पार्लियामेन्टारि सिट जों मोननांगौ क'क्राझार आरो उदालगुरि क'क्राझारखौ नामखि वास्ते बर'फोरखौ खुसि खालामनो आन्था आर्टिकेल 330 साबग्रुप बि मथे आगयनि बायदि सिगांनि बायदि रिटेनसन
दोनबाय उदालगुरिखौ मा खालामखो बाक्सा जिल्लानि मोननै एसेम्बलि सेगमेन्ट उदालगुरिनि मोनब्रै एसेम्बलि सेगमेन्ट 6टा एसेम्बलि सेगमेन्टखौ दरं जिल्ला आरो माबा आरोखि नलबारि जिल्लानि गुबुन 6टा एसेम्बलि सेगमेन्टजों सरजाबनानै दरं उदालगुरि नाम होफ्लानानै मोनसे जेनेरेल पार्लियामेन्टारि सिट दाबाय आरो बे पार्लियामेन्टारि सिटआव खुनु पयटे ट्राइबेल बर' देरहानो हाया बे भारत संबिजिरनि आर्टिकेल 330 साब क्लज सी खौ भायलेट खालामबाय ओमफ्राय एसेम्बलि सेगमेन्टखौ 15टा होबाय व्हेरेज 15टानि गेजेराव 6टा एसेम्बलि सेगमेन्टखौल' ट्राइबेल रिजार्भ समावसो दोनबाय आरोखि बेयो कनस्टिटिउसन आर्टिकेल 332 नि साब क्लज सी खौ भायलेट खालामबाय 6 खौ भायलेट खालामबाय आर्टिकेल 332 साब क्लज सीआ बुङो 6 आ बुङो जे 6 शेड्यूल एरियायाव एसेम्बलि सेगमेन्टआ ट्राइबेलनि थाखाय रिजार्भ थानांगौ एग्जाम्पल कार्बि आंलंआव सिगाङाव मोनबाल एसेम्बलि सेगमेन्ट दंमोन नै देग्लाय मा खालाम मोनसे बारायदेरबावबाय 6टा एसेम्बलि सेगमेन्टजों मोनसे डिफु पार्लियामेन्टारि सिट रिजार्भ होबाय जोंनिया 15टा एसेम्बलि सेगमेन्टखौ लानानै मानो मोननै होनो हाया जोंनि जुक्तिया आरो सेकेन्ड एग्जाम्पल मेघालयआव दाबो 6 शेड्यूलआ एप्लाइ जागासिनो दं गार' हिल्स खासि हिल्स जयन्ती हिल्स बेयाव टटेल 60 एसेम्बलि सेगमेन्ट दं 60 एसेम्बलि सेगमेन्टनि गेजेराव मोनब्रैया जेनेरेल टटेल 56 एसेम्बलि सेगमेन्टआ ट्राइबेल रिजार्भ पार्लियामेन्टारि सिटआ मोननै मोनसे शिलं पार्लियामेन्टारि कन्स्टिटिउन्सि मोनसे तुरा पार्लियामेन्टारि कन्स्टिटिउन्सि बे तुरा पार्लियामेन्टारि कन्स्टिटिउन्सि शिलं कन्स्टिटिउन्सि मोननैबो ट्राइबेल रिजार्भ दा इन्डियानि मेघालय स्टेटआव जुदि बे आर्टिकेल 330 साब क्लज सी आर्टिकेल 332 साब क्लज 6 आ जुदि एप्लाइ जुदि जानो हायोब्ला आसामाव थानाय जोंनि बिटिडिआवनो एप्लाइ जानो हाया दा बेफोर पइन्टखौ लानानै जोङो गुवाहाटी हाइकर्टआव मोनसे पिएल केस जादों बिनि थाखायबो जोंनो दा गोबां रां खावरिनांगौ आरो दा बेखायनो जोंनि बर' बिदा फंबायफोरनि खाथियाव जोंनि गुरैयै खावलायनाय जाय जेरै हागौ जेसेबां हायो जाहाथे जोंनो कन्ट्रिबिउसन जाहाथे हरो बिनि थाखाय दिनैनि प्रेस मेलनि गेजेरजों आइ आफादजोंबो जों खावलायबाय एकाउन्ट नाम्बारा जाबाय एकाउन्ट हल्डारा बिथां अमर सिंह ब्रह्म बिथाङा अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनि जेनेरेल सेक्रेटारि एकाउन्ट नाम्बारा जाबाय 112974248 आइएफसि कड नाम्बारा जाबाय SBI N 0000 माने 0141119 दा बे एकाउन्ट नाम्बार हरोबानो जोंहा जथेस्थ माने मदद मोनगोन आरोखि मदद मोननाय जागोन आरो दा बेखिनिखौनो खावलायबाय दा बर'नि जेसेबां आफादफोर दं बे आफादफोरनि दैदेनगिरिफोरनिसिम जोंनि गुरै मोनसे खावलायनाया बेनो नाङा गारा गारा जोंनि बेफोर केस होनायखौ लानानै गोबां गोरोन्थि बुजिफ्लांलायलायनानै जोंबायदि मानसिनि मुसुखा बानायनानै जायगायाव सावलाबायनाय जाखांबाय जोंनि फट'खौ जुथाजों सुबुंसिनि बादगोनां रावजों जोंखौ सोंखारिबाय जा जालांबाय बारलांनाय समाव दा आङो खावलायनो लुबैदों नैबे गोदान बोसोराव जेसेबां गोरोन्थि गावजों गाव सानफ्लांलायनाय जालांबाय बेफोरखौ जालदा बावजोबनानै बर' हारिनि गेदेर आंगोथिनि थाखाय for the greater interest of Bodo nation and to obtain the much long awaited separation to the Bodoland जयै खौसे गसंथानानै आलादा सेपारेट बड'लेण्ड स्टेटनि थाखाय जुजिनो थाखाय आं खावलायनाय दोनबाय बेयाव फंसे बाथ्राखौ बुंनो गोनांबाव नै दाखालिसो डिसेम्बरनि 29 तारिखखालि खुनु बर' आफाद खुनु ट्राइबेल आफादफोरजों सावराय हसिया गभर्नमेन्ट अफ इन्डिया आसाम गभर्नमेन्ट आलफाजों प्रटक आलफाजों एब्राप्टलि मोनसे डेन्जारास मोनसे एकर्ड जाबाय बे एकर्डआव गिथाव गिथाव मोनथाम क्लज होबाय मोनसे सिरियास क्लजआ जाबाय
जे आसामनि टेरिटरियेल इन्टिग्रिटिखौ गभर्नमेन्ट अफ इन्डिया मेनटेन खालामनो जाहैबाय दैट मिन्स आसाम स्टेटनिफ्राय खुनु मोनसेबो गोदान स्टेट बुखावनो मोनला जाहैदों बेसे डेन्जारास जोंहा जे सेपारेटिस्ट मोनथारनांगौ इन्डिजिनास मानसि हिसाबै आसामा जोंनि हिसाबै बेयाव थाला लागायनाय जायाखै होनबा डेन्जारास जायखौ जों खुनु पइन्टै जों मानिनो हाया मानिनायनि कुइसनानो गैया इन्डियान पार्लियामेन्टसो सुप्रिम अथरिटि मा स्टेटखौ बुखावनानै सेपारेट स्टेट दागोन ना दाया मोनसे मोननै मोनथाम स्टेटखौ ज' खालामनो हायो बुखावनो हायो बिनि सुप्रिम पावारा इन्डियान पार्लियामेन्टआवसो दं सोरबा अमित शाह हम मिनिस्टारनाव गैया हारसिं सोर नरेन्द्र मोदी प्राइम मिनिस्टार हारसिंनाव गैया बा नरेन्द्र मोदीया बोरै हारसिं खोथा होनो हायो बे आल्फाफोरनो जे आसामनि टेरिटरियेल बाउन्डारिखौ इन्टिग्रिटिखौ खुनु दिन सिफाय होला होनना बुंनो हायो जायखौ जों खुनु पइन्टै आजावनो हाया आरो मोनसे बिराद सिरियास जाबाय मा क्ल'जआ आसामनि 6टा हारि जाय हारिफ्रा लेखायै फरायै शिक्षा दीक्षा इन टार्म्स अफ इक'नमि इन टार्म्स अफ डेभेलपमेन्टेल एस्पेक्ट इंडेक्स more further advanced than the existing tribal people दिनै आहम जातिया आसामखौ 600 बोसोर राजत्व खालामखांबाय 1228 निफ्राय जागायनानै बे 600 बोसोर आसामखौ बेंग्रा हारिया बोरै ट्राइबेल जाफिननो हायो बिसिनि पपुलेसन 20-25 लाख कच राजबंशीया ट्राइबेल जानो नागिरदोंमोन 6 मासनि थाखाय ट्राइबेल स्टेटास होदों उनाव होनो हायासै गभर्नमेन्टआ बिसिनि पपुलेसना 50-60 लाख होनना बुङो आदिबासीखौ आसामाव ब्रिटिश पिरियडआव साहा बागानफ्राव साहा बिफां गायनो साहा बिलाइ खानोसो इन्डेन्सार कन्ट्राक्चर लेबार हिसाबै लाबोदोंमोन बिसिनि पपुलेसना 50-60-70 लाख होनना बुङो मरान मथक सुतियाफोर बिराद एडभान्स बे 6टा जातिनि ट्राइबेल माबाया मानसिनि पपुलेसना नट लेस देन 1.5 crore बिसिना 1.5 कोटि जोंना आसामनि एक्जिस्टिं ट्राइबेल पपुलेसन 30-32 लाखल' बे 1.5 कोटि जातिनि मानसिया ट्राइबेल जायोब्ला मा जागोन सेस बड'लेण्डआबो सेस बर' जातियाबो सेस ट्राइबेलाबो सेस Whereas 2002 आव अल इन्डिया लेभेलाव शेड्युल कास्ट शेड्युल ट्राइबनि लिस्टखौ रिभाइज खालामदों ओमफ्राय 2003 आव नटिफाइ खालामबाय गोबां अनजिमानि जातिफोरखौ सोरखौबा शेड्युल कास्ट लिस्टआव सोबाय सोरखौबा शेड्युल सोबाय आसामाव मोनबा गोदान जातिखौ ट्राइबेल लिस्टआव सोबाय रिजार्भ खथाखौ मोनसेबो बारायाखै दासिमबो 6टा जातिनि मानसिखौ ट्राइबेल स्टेटास होनो नागिरदों गभर्नमेन्ट बेखौनो पलिसि गैया 7.5% निफ्राय ट्राइबेल रिजार्भ खथाखौ बारायनो थाखाय आसामाव जेरै बारायाखै आसामाव सिगाङाव 2003 नि सिगां 9टा जातिया ट्राइबेलमोन 9टा जातिनि थाखाय रिजार्भ सिटआ 10टा 2003 आव मोनबा जातिखौ सोदेरबावबाय एटलिस्ट मोनबा सिट बारायनांगौमोन 15 जानांगौमोन रिजार्भ सिटआ बे 14टा जातिनि थाखाय बे 10टा रिजार्भ सिटल' मा जाखो बिसिबां अयनाय बिलाय आरो बे एखे रोखोम अयनायखौ खालामनो थांगासिनो दं जायखौ जों खुनु पइन्टै गनायनो हाया ओमफ्राय मोनसे मा सिरियासआ बे हारसाफोरखौ आल्फाफोरखौ खुसि खालामनो थाखाय मा खालामबावबाय जे एसेम्बलि सिटआ 94 सिटआ हारसानि थाखाय मालाय रिजार्भ बायदि जाबाय जायो बेयाव 30 बोसोर 40 बोसोरसो हारसाफोरनि पलिटिकेल राइट्स इन्टारेस्टआ सेफगार्ड मोनसिगोन जाहैदों इलेक्शन कमिशन अफ इन्डियाया बे 126टा एसेम्बलि सिटखौ आरो 14टा पार्लियामेन्टारि सिटखौ दाफिननायनि जि फर्मुला जि मेथडलजि बाहायदों बे मेथडलजिखौनो उनफ्राव डेलिमिटेसन जुदि जायोब्ला बाहायनांगोन होननानै लिरबाय एकर्डआव दैट मिन्स ट्राइबेल रिजार्भ खथा बारायनो मोनला होननाय जाहैबाय बेयो मोनसे थाला बारायनाय सिरियास आरोखि बेखायनो अम्बेडकारा बुंलांदों जे
You can open either big or small law बुंदों दा जोंनि ट्राइबेलफोरनि इन्डिजिन मानसिनि पलिटिकल राइट्स एन्ड पावारखौ बेबायदिनो सेना लांजोबनानै मालायनो हैनो नागिरदों आरो सिरियास आरो दा जोंनि कनसियास बर' फिसाफोरखौ बेफोर सिरियास बाथ्राफोरखौ इस्युफोरखौ मोजाङै बिजिरनो नायनो आं खावलायबाय आरोखि गोजोन्थों Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare. Indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning. Environment and dance room, modern teaching aids, audio-visual room. Good teachers, student one-on-one training on one language and speech development. Experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.